हास्टेनि गोरों गोरों थायो 17 तारिख मे सालमारि महाराजा बीर बिक्रमनि 79 डेथ एनिभार्सारि सालनो पालायजागमानि हायनो yang khumulung bahayno महाराजा बीर बिक्रमनि थैमानि सालनो पालायजाखा खुमरिवै जाति सगै मैथख्लायजाखा महाराजा बीर बिक्रमनो मानजाखा बरमगोनां एमएलए बिश्वजित कलय मानजाखा एमडीसी सुरेश देव बर्मा मानजाखा एमडीसी जितेन देव बर्मा तै मानजाखा एमडीसी बरमगोनां गीता देव बर्मा तै कचाम मन्त्री मेवा कुमार चम्मतियानो खबि कचाम एमडीसी गणेश देव बर्मा तै कुबरी नांनाय सकनाय आदंग्र তিনি নরক যতন শিউ চিনি বোবাগ্রা মহারাজা বীর বিক্রম কিশোর মানিক্য বাহাদুরনি 79 ডেথ অ্যানিভার্সারি আম চিনি খুমুলুম চিনি টিপ্লাসনি ক্যাপিটাল আর চিনি বোবাগ্রানি স্টেচু যতন মুম্বা আমিন হাইজার আর তঙ্গ চিনি কসাম মন্ত্রী respected minister Mansamatia by Moam Sainino NBC Kita Deborma Tayoro Hemanta Pagyati Am Sainino Sikla Bodoni Vice President District ni Tay Bortoman MDC Borongan Jiten Tayoro Hemanta Pagyati ni Oronik Kasam MDC Borongan Gonis Deborma Tay Jotono Chin Oron Warriors Rock Prakash Song তাই যত চিনি যত লিডার্স দंफायो তাই जों दिनै एक्चुअली साना थांखाय म चिनि बागै कायसा अदिन बेले मुइदो खायजों को दिनै से 79 इयर्स नि सिगां चिनि बुबाग्रा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुर दिनै जों मनो तालनि बागै दिनै थैमानि सालनो जों थां मा पालाय एक्चुअली साना थांखाय बिनि लाइबुमा बेलाय शर्ट टाइमनो हाबन सिगनिफिकेन्स नर जतनि सिओ चिनि मडर्न आर्किटेक्ट जाबो Bocin tribun modern architect kami bagi mulai bini one sok mani bini je tinang bini je future forecast mo belai keno tam chanai bono belai bini se alada gai bo actually komjor awono only 39 years bo baseka haipano tini dunia wo jotto jagoni bini bumung tongo kaji tribun bo kasi imang mugi kalang thangmani oi imang rokno tini jeng bini je imang rokno one sugui ini जों बेलाय बेलाय केनो अनेक समय खामो अनेक समय जों बिनि जे वान सक मारकनो अमक को खायख्लांमे नि बगै जों जत दिनि साफार बो खायतमो आन बगै जों दिनि बिनि बुसुक चिन महाराजा प्रभु किशोर मानिक्य बाहादुर बिनि जे तांफाय एबार न बो तिनि तांनायनि फाइमेन बगै जों जत दिनि थामसेनि मादो जों जत टिम लै दङ एबं जों तिनि अ स्टेचुओ बिनि खुमाला बागलेमनि बिसिंतै बिनि आत्ता शान्ति मिथो जों मबो निरापत्ता जों पालन मा खायनाय खायलिनाय गकै जों एक्चुअली चिनि थिनां अबनो बिनि जे तांफाय एबार बिनि जे नासिक मानो बिनि जे त्रिपल भिजन नुगै जों बिनि जे भिजन जों बाहायके सक्सेस खायमान अबनि बगैनो जों तिनि बनमय तो खाय प्रत्येक बसन जों पालाय दङ जत ति प्रासारक तिन जत जागाव न सुदु अ खुमलुं खाथिया जों दस्रा मादक कायबो जों बन बिनि को स्टेचुओ जों खुमबागलायखा एबं बिनि थैतानो बहायनो थैमानि सिमालंगो बहायनो तिनि चिनि जत वारियार्स रक आगरतलावो बिनि अमांगरो बिनि जत जागोन खुमबाग जगै दङ सारा तिबान बर तिन जतन मानबाय गावनि बगै जों बहायनो जागावो तिनि जतन थांसा खाय जों र चिनो खुमलुं आमतेन जत बर फाय जों बिनि मांखं बिनि जे स्टेचुओ फाय जों खुमबाग